हारसा बर' जिखुनु सम्प्रदायनि मानसिफ्रा बाहाय खुलुमै खुलुमै बावहाय मोनसे बिसासजों खुलुमनानै थाङो प्रसार होलाङो आरो बेखौ जों जथेस्थ' सुबिदा होबोगासिनो दङ। नाथाय रांखान्थिनि आंखालाव जों माखासे खामानिखौ दासिमबो जों मावफुंनो हायाखै। आसा खालामदों रायजोफ्रा जुदि सहाय खालामबा बेफोरखौ जों लासैनो सुफुंलांनो हागोन। मानो होनोब्ला जोंहा बुंनो थाङोब्ला जयग'सालिया दासिमबो जों लुफुंनो हायाखै। हनै खालि जानानै दं। थिं होनांगौमोन, थिं होनो हायाखै। बेखौ जाहाथे उननि बाराव जाहाथे रायजोफ्रा बा भक्तफ्रा गोसो होलायनानै जुदि बेखौ मावफुङोब्ला जों जथेस्थ' आरो आवगायलांनो हागोन।
로 아부정 간자. Dari punya dari. Om Murti Devi Paramjati Brahmane Swaha. Om Parasur Brahmane Swaha. Om Parabrahma Jyoti Sarupayo Swaha. Amho Amhuva Amsa Ammaha Amjana Amtapa Amsattam Om Satsamjur Varenyam Bhargo Yavassa Dhimahi Dhiyayana Prasudaya Om Apu Jyoti Rassa Amritam Brahmane Swaha. Brahmaiva Yena Vantraivam Brahma Brahma Samadhina Om Swaha. Om Bhurte Devi Parvati Brahmane Swaha. Om Parasur Brahmane Swaha. Om Anna Parabrahma Jyoti Sarupayo Swaha. Om Purna Parabrahma Jyotiswarupaya Namo. ब्रह्म ज्ञान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम बे समाव अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ जासिग्रोबाय। दिनै आं मोनसे जायगायाव दंफैयो, बेनो जाहैबाय अदालगुरिनिफ्राय 30 किल'मिटार गोजानाव थानाय अदालगुरि ब्रह्म सेवा आश्रमनि सिङावनो थानाय ननके शुक्ला ब्रह्म सेवा आश्रम, ननके शुक्ला बागान ब्रह्म सेवा आश्रमाव सामब्रां हाजोआव बेयो दङ। दा बे जायगायावनो थांनाय 2004 मायथाइनिफ्राय 2024 मायथाइसिम 21थि माघी पुर्णिमाखौ बेवहाय खुंनाय जादों। थांनाय 24 फेब्रुवारियाव शिवनारायण परमहंस आफानि थैनाय सानजों लोब्बा लाखिनानै जिथु माघी पुर्णिमानि हाबाफारि खुंफुंदोंमोन, बेनिफ्राय जागायनानै दिनै 1 मार्चसिम दिनै जोबथा हाबाफारि दङ। बे 1 मार्चआव नैबे ननके शुक्ला बागाननि जिथु माघी पुर्णिमाजों लोब्बा लाखिनानै 7 सान अखण्ड यज्ञनि जिथु हाबाफारि, बेयाव आफामोनजों बेयावहाय दान्दिसे सम सावरायनो होननानै यज्ञनि नैबे मन्दिराव जग्गालयाव जोङो ज' जानो हादों। दा बेयाव नुजानाय साफ्रोमबो आश्रमनि उदालगुरि जिल्लानि प्रसारक आफामोनजों आङो जयैनो दङ। दा बे समाव आङो जोंनिनो
मिरुनि फोसावगिरि दङ ब्रह्म धर्मनि आफा दिखा गुरु आफा बिस्ति नार्जारि बे आफानिफ्राय बे 2004 मायथाइनिफ्राय जितु मागि पुर्णिमाखौ खुंबोबाय थादों 7 दिनिया जग्य होबोबाय थादों बेनि सायाव एसे गुवारै मिथिनो लुबैबाय आफा फोरमायथिना होदो। गिबि गिबियाव आंनि अननाय आरो खुलुमनायखौ आं बावहरग्रोनानै दिनैनि बे 7 दिनिया हाबाफारिनि बेलायाव जग्य होनायनि गेजेरजों दिनै मुलुग गोजाननि थाखाय जितु जग्य होनो लादों बेनि सोमोन्दै आं फंनैसो बुंनो होननानै आंनिफ्राय साननाय जाबाय। गोजोन्थों। दा बेनो जाहैबाय जोंहा गोदो गोदायनिफ्रायनो परम्परानिफ्रायनो माने जोंनो बोसोन होखादों जोंमा गुरु इसोरानो माने बोसोन होखानाय दङ जे नै फिसाफोर नोंसोरखौ आं सोरजिबाय नोंसोरखौ सोरजिनायजों लोगोसे नैबे जग्यखौ आं सोरजिना होबाय बेनिखायनो बे जग्यनि दारैनो नोंसोरो संसार जानायाव सुखु गोजोनै नोंसोरो जिउ खांनो हागोन होननानै जोंमा गुरुआ गोदो गोदायनिफ्राय ऋषि मुनिफोरखौ जोनोम होनानै ऋषि मुनिनो गियान होनानै बे रावखौ बेरखांहोनानै शास्त्र बेदफ्राव लिरनानै गालांनाय दङ आरो। दा बिनिखायनो जग्यआ जाहैबाय परम्परा गोदो गोदायनिफ्रायनो सोलिनाय दासिमबो दं आरो इयुनावबो थागोन। बेनिखायनो जग्य होयोबोला बुहुमनि बारखौ जों सोदांनानै लानाय जायो। बुहुमनि बारा जोंनिनो जिउ बार बे जिउ बारखौ जोङो जग्यनि गेजेरजोंसो सोदांनानै लानो हागोन गुबुननि दारैजों सोदांनानै लानो हाया। खारन बुहुमनि जिउ बारानो जोंनि जिउ बार बे जिउ बारखौ जों जेसे मोजां सोदांनानै लानो हागोन एसे मोजां बे जिउ बारा गुसु सुदेम जिउ बार महरै बेयो बारबाय थागोन। अब्ला बे गुसु सुदेम जिउ बारखौ जों मोनजाबाय थायोब्ला जोंनि देहाया रुगि गैयै निरुगि जागोन आरो मा। बेनिखायनो जोङो जग्य होनांगौनि खान्थिया आरो जग्य होनांगौनि जाहोना बेनो आरो मा नङाबा जग्य होनो गोनां गैया। बेनिखायनो बे जग्य होयोबानो जोंनि संसाराव जोनोम मोननाय 4 आथोननि जिबिफ्रा गासैबो बे जग्यनि दारैनो गासैबो मोनजानाय राहाखौ बिसोर मोनो आरो। जिउ बारा बिसिनिबो जोंनिबो बयनिबो बे जिउ बार हां बे जिउ बार हां गैयाब्लानो जोंबो गैया आरो मा बेबो इसोरनिनो जिउ बार प्राण बायु होननानै बुंदों आरो मा। बेनिखायनो सर्बशास्त्रआव सार बेदाव उक्त हयासे अग्निमेले पुरोहितং यज्ञस्य देवम रीतिजम नाम অর্থাৎ অগ্নিয়ে সর্বকার্যের অগ্রবর্তী যজ্ঞ ঋতিক ও দেবতা নাম। बेनिखायनो बुंदों जे এই জ্ঞানের ফলে অগ্নি ব্রহ্মকে বৈদিক যুগে পুরোহিত রূপে গ্রহণ করিয়া সকলে সুখে কাল যাপন করি কোন বিষয়ে অভাব ছিল না নাম। बेनिखायनो शास्त्रआव बुंदों जे अर ब्रह्मआनो यज्ञनि पुरोहित आरो बे पुरोहितानो यज्ञनि रीति आरो नीति मथे बेनो यज्ञखौ दैदेनलाङो आरो मा बेनो यज्ञनि मोदाय। बेनिखायनो गोदो गोदायनि जुगाव गोदो गोदायनि मानसिफ्रा अर ब्रह्म पुरोहितखौ आजावना लानानै सानफ्रामबो माने नित्यहुमि होनानै गियान अर्जन खालामनानै बिसोरो मा खालामदोंमोन सुखुखौ संसारखौ सुखु गोजोनै जानो हालांदोंमोन होननानै बुंदों आरो मा। बेनिखायनो जोङो जग्य होयोबोला मा जायो सानफ्रामनिबो मावनाय हाबाखौ जोङो पापखौ खन्दन खालामनाय जायो होनदों। परमहंस आफा बुंदों जे प्रतिदिনের पाप नष्ट करिया लयबेन होनदों। बेबादिनो जों जग्य होयोबोला जोंनि अन्तरा लासै लासैनो शुद्ध जानानै मा जायो জ্ঞানোদয় जायो। बेनिखायनो अग्निते आहुति दिले विघ्न नाश दुख निवृत्ति सुख प्राप्ति अंतकरण शुद्ध हया জ্ঞানোদয় तेजबल प्रकाश समयमत जल हया जीवेर पालन होननानै बुंदों आरो मा। बेनिखायनो जोङो जग्यखौ होथारनांगौ। जग्य होयोब्लासो जोंनि पारमार्थिक हाबाया जागोन। बे पारमार्थिक हाबाखौ जों एखेबारे मावथारनांगौ आरो पारमार्थिकजों लोगोसे व्यवहारखौ मावनांगौ। परमहंस आफा बुंदों जे व्यवहारिक पारमार्थिक এই 2 কার্য উত্তম রূপে নিষ্পন্ন করা মানুষের প্রয়োজন। শান্ত ও গম্ভীরভাবে বিচারপূর্বক কার্য করলে সিদ্ধি লাভ হয় নাম। बेनिखायनो बुंदों বিচারে বস্তুবোধ বস্তুবোধে জ্ঞান জ্ঞানবোধে শান্তি नाम। आलस्य कार्य जानबे होननानै परमहंस आफाया 6 खान बिजाबाव लिरनानै गालांनाय दङ होननानै जोङो बेखौनो एकदम थार होननानै दिनै जोङो फोथायनानै बे शास्त्रखौ जों किसुमान
खान्थिफोरखौ अध्ययन खालामनानै बिनि गेजेरजों दासिमबो सोलिनानै जों दिनै माने एसेबाबो जों बुजिनो हाबाय मिथिनो हाबाय जे जोंमा गुरुआनो स्वयं गावनो सान सुर्य नारायण महरै दंगासिनो दङ होननानै रावैनानै गालांनाय दङ जे प्रत्यक्ष देवता सूर्य जगत सखरदि बा करनमदों तस्मादय पदिका काशी दे देवता नास्ति शाश्वती तस्मादिदं जगजातं लंजासन्ति तत्रस्स मुलुगनि बयनिबो मेगनखौ गोसार गेवहोग्रा सान सुर्य नारायण गसाइ बे सान सुर्य नारायण गसाइ बादि गैया जायाखै जानायबो नङा जागोन बादिबो सम्भावना गैया होननानै रावैनानै बेदाव बुंनानै गालांनाय दङ आरो बेखौनो बुंदों आदित्य सम्पूर्णं नास्ति न भूतं न भविष्यति स्वयं सर्वेषु वेदेषु परामामिति ज्ञते सान सुर्य नारायण सोरजिगिरि गसाइ बादि गैया जायाखै जानायबो नङा जागोन बादिबो सम्भावना गैया होननानै बेदाव लिरना गालांदों आरो बेखौनो बुंबावदों जाय भक्तआ आखाइ खबजबनानै खुलुमनानै नायदावनानै खुलुमगोन बे भक्तआ आंखौ मिथिगोन बे भक्तआ आंखौ सिनायगोन अर्थात आङो जे सान सुर्य नारायण स्वरूपै मेगन स्वरूपै आं जे दङ होननांदों बेबादि भक्तआ आंखौ जाय आखाइ खबजबनानै नायदावनानै खुलुमगोन बे भक्तआ आंखौ सिनायगोन आरो बे भक्तआ आंखौ मिथिगोन होनदों যে ভক্ত আদিত্যকে দর্শন করতে চাহেন সে নিশ্চয় আমাকে দর্শন করিতে পারেন নামদান যে আদিত্যকে দর্শন করিতে চায় না সে নিশ্চয় আমাকে দর্শন বা প্রাপ্ত হয় না অর্থাৎ আমি সূর্য নারায়ণ রূপে যে প্রকাশিত আছি होननानै बुंदों आरो मा बेनिखायनो शास्त्र बिजाबाव जि लिरनानै गालांनाय राव बे रावफोरखौ जों दिनै मिथिनानै लानो गोनाङा जोंनि थाखाय बिराद गोनां आरो मा आरो बे जग्गआ गोदो गोदायनिफ्रायनो दं दाबो दं इयुनावबो थागोन नामदों बेनिखायनो बे जग्गनि गेजेरजोंसो बुहुमखौ जोङो सोदांनानै लानाय जायो आरो बे बुहुमखौ सोदांनांगौआ जग्गनि गेजेरजोंसो गुबुन दाउसा दाउमा प्रसाद बावनाय बिबार बिला दाउसा हाथारनाय बेफोरजों माने मुलुगनि आबहावाखौ सोदांनानै लानो हानाय जाया आरोखि बेनिखायनो जग्गनि गेजेरजोंसो जग्ग होयोब्ला बुहुमनि बारखौ सोदांनाय जायो होननानै शास्त्र बिजाबाव लिरनानै गालांनाय दं आरो मा अग्निते आहुति दिले बायु पुरस्कार হয় नामदों से बिशुद्ध बायुते देह निरक एवं अंतःकरण शुद्ध होया पवित्र হয় होननानै बुंदों आरोखि बेनिखायनो जों जग्गखौ होथारनांगौ आरो बे जग्गआ गोदो गोदाय परम्परानिफ्राय सोलिबोनाय दाबो दं इयुनावबो थागोन आरो बेयो भबिष्यथिं थागोन होननानै रावैनानै गालांनाय दं बेनिखायनो जोङो जग्गनि मैदामजों जोङो सोलिनानै नाजायोब्ला जोङो संसारखौबो मिथिनो हागोन गावखौबो मिथिनो हागोन आं सोर जोंमा गुरुआ बहा दं बियो सोर बेफोरनि जोङो बिजिरनानै जों लानो हानाय गोहोखौ जों मोनगोन आरो मा नङाब्ला जों गावखौनो गाव सिनायनो हानाया सम्भब नङा होननांदों आरोखि बेनिखायनो आङो फंनैसो रावखौ आंनि जोंमा गुरुनि अननायाव जाखिनि आंनि गोरबोआव बेरखांहोदोंमोन आं बेखौ बुंनानै आंनि बुंनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों आदसा बाबाया जग्गखौ मानो होनांगौ जग्गनि होनायनि उद्देश्यआ मा शास्त्र बिजाबनि लोब्बा लाखिनानै आफाया बेखेवथिनानै होलांबाय साबायखर थाबाय बे समाव बे ननके शुक्ला बागानखौ 2004 मायथाइयाव मा उद्देश्य लानानै नैबे एखेबारे गोजौ हाजो थिखिनियाव फसंनाय जाखो बेखौ एसे फोरमायगोन नामा बाबा बे जाहैबाय माने जग्ग होनाया अर्थात अकल जोंनि मानसिनिल' नङा बे जाहैबाय मानब धर्म बेखौ बयबो होनो हानाय बयहाबो मोनसे मोन्थाय दङ बेनिखायनो बयबो जाहाथे होथों मुलुग गोजोननि थाखाय मुलुग शान्तिनि थाखाय बयबो होथों होननानै बेखौ मोनसे हाजो थिखिनियाव जोङो जयगालयखौ लुनानै मुलुग गोजोननि बयबो होनो हानाय हिसाबै 7 दिनिया मोनसे हाबाफारिखौ लानानै जों बे हाबाखौ जागायजेननायनिफ्राय दिनैसिम मावगासिनो दं आरो बियो जोबजासिमबो थागोन आरो मा बे जाहैबाय बयबो होनो हानाय बयहाबो मोन्थाय दं जितिया मानब धर्म मानो होननानै बुङोब्ला साखियाव केरासिन थाव सोनानै सल्था सोनानै अरखौ लगायनानै फोजोंनो हानाय बयहाबो अधिकार दंबा जग्ग होनो हानाय अधिकारा मानो गैया बयहाबो दं बेनिखायनो बे अरानो अग्रवर्ती बयनिबो सिगां बे अरा पुरहित नाम दं बयनिबो मंगल खालामग्रा हित खालामग्रा पुरहित नाम दं बेनिखायनो जों बे बेबस्थाखौ खालामनानै होनाय जादों बिनि बेलायाव
बहाय सानसे समाव जेनेबा धोरोमनि मोनसे माबा फैगोन माने बिसार फैगोन दा बे बिसारा जाहाथे सानसे समाव जाथों होननानै बे महायज्ञनि गेजेरजों 7 दिननिया कार्यहसिखौ जों लानानै खालामनाय जादों जाहाथे बहाय 9टा मोनसे मन्दिर दङ 9टा मन्दिरनि भितराव सोरहा माबादि गोसो जानानै बहा माबादि खालामो खालामथों किन्तु फ्राय मानसिफ्रा जग्यनि मोदामजोंनो दङ जेथिया जग्यखौनो बांसिनानो मोजां मोननानै जग्यखौ होनायखायनो जोङो बे जग्यखौ दिनैसिमबो जोङो लाखिगासिनो दङ आरो मुलुग गोजोननि थाखाय बियो गुबुन गुबुन हारि माहारि गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो जग्यआव बाहागो लानायखौ नुनो मोनो बयहाबो बाहागो लानायनि बहाबो मोनथाय दङ आरो मा बे जाहैबाय मानब धर्म आरो मा बयनिबो धर्म दा बेनिखायनो जोङो बेखौ खुला हिसाबै बयहाबो होथों हिसाबै बयबो सान्थि जाथों हिसाबै बयबो गियान मोनथों होननानै बयबो मिथिथों होननानै बे हाबाफारिखौ जोङो 7 दिननिया कार्यहसिखौ जों लानाय जादों आरो मा बेखिनिखौ आं बुंबावनाय जाहैबाय आरो मा खुलुमबाय आफामोननिसिम दिनै बे समाव ब्रह्म गियान नायगिरि साफ्रोमबो आइ आफामोननिसिम फिन अननाय सिबिनाय खुलुमनाय आरो गाहाम अनसायनायखौ फिन जासिनानै दिनै बे सुंद' ननके शुक्ला ब्रह्म सेवा आश्रमनि सोमोन्दै मिथिनो नाजानाय जि फंनैसो बाथ्रा बे आफामोननिफ्राय जोङो मिथिनो मोनबाय ननके शुक्ला ब्रह्म सेवा आश्रमखौ नैबे 7 दिननिया यज्ञखौ मागि पुर्णिमानिफ्राय मानो होनाय जायो जोंनिनो दिखागुरु आफा बिस्ति नार्जारिया गेबेङैनो बेखेवथिनानै होलांबाय जोबथारनायाव आं साफ्रोमबो नायगिरि आफामोननिसिम बे समाव खुलुमबाय गोजोन्थों ननके शुक्ला ब्रह्म सेवा आश्रमा थांनाय 2004 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम 21थि मागि पुर्णिमाखौ खुंबोदों 7 दिननिया अखण्ड यज्ञ होयै होयै दा बेयावहाय गोबां खस्थ' रायजो राजाफ्रा सिबियारिफ्रा गोबां खस्थ' मोननो गोनां जायो जिहेथु बिराद गोजौ हाजोआव बे मन्दिरा हाजो थिखिनि सायाव ओमफ्राय बेयावहाय खुनु मन्दिरनि बेबस्थाफोरा मोजां नङा सिगांफ्रावथ' हाग्रा सननानै होबोनाय नुनो मोन्दों बे बिथिङाव उदालगुरि जिल्ला नि सासे फोसावगिरि आफा नोंथांमोना बे समाव मा फोरमायगोन रायजो राजाफोरनिसिम बा जोंनि बे मन्दिर परिचालना कमिटि बिथांमोनखौ मा खावलायगोन गिबियाव भक्त आइ बाबामोननिसिम खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आं दिनैहाय नैबे जोंनि उदालगुरि जिल्ला ब्रह्म धर्म आफादजों दैदेनजानाय ननके शुक्ला ब्रह्म सेवा आश्रम बागानाव आं दंफैयो बुंनो थाङोब्ला आं दिनैहाय अबस्से जिल्ला आफादा आंखौ आरसिनि सासे बिबानगिरि हिसाबै नेहाथारि हिसाबै आंखौ बेवहाय बिबान होनानै बे दिनैनि बे 7 दिनिया 7 दिनिया जयग'खौ दैदेननो थाखाय आंखौ बिबान होनायखाय आं बे बिबानखौ रुजुननानै खामानिखौ मावदों दा जथेस्थ' दिनैहाय सोंनायनि फिननायाव नैबेखौनो बुंनो गोनां जागोन जथेस्थ' रायजोफ्रा नोंगौ खस्थ' जायो बेसेबांबा गाहायनिफ्राय गाखोबोनानै दिनैहाय नैबे मन्दिरसिम फैनो गोनां जायो आरो फैनानै ओरैबायदि खस्थ' बाहाय थानाय जानाय आरो जिरायनाय मोनसे परिबेस बा आब्रुथि जेबो गैयै जाहैनायखाय जों खोब दुखु गासिबो सुबुंफ्रा हारसा बर' जिखुनु सम्प्रदायनि मानसिफ्रा बाहाय खुलुमै बावहाय मोनसे बिसासजों खुलुमनानै थाङो प्रसार होलाङो आरो बेखौ जों जथेस्थ' सुबिदा होबोगासिनो दङ नाथाय रांखान्थिनि आंखालाव जों माखासे खामानिखौ दासिमबो जों मावफुंनो हायाखै आसा खालामदों रायजोफ्रा जुदि सहाय खालामबा बेफोरखौ जों लासैनो सुफुंलांनो हागोन मानो होनोब्ला जोंहा बुंनो थाङोब्ला जयग'सालिया दासिमबो जों लुफुंनो हायाखै हनै खालि जानानै दं थिं होनांगौमोन थिं होनो हायाखै बेखौ जाहाथे उननि बाराव जाहाथे रायजोफ्रा बा भक्तफ्रा गोसो होलायनानै जुदि बेखौ मावफुङोब्ला जों जथेस्थ' आरो आवगायलांनो हागोन आरो बिसास दं जोंहा जाहाथे रायजोफ्रा बेखौ दान होलायोब्लाथ' रां अनसुंथाइ होनानै दान होनानै जाहाथे बेखौ लुफुंनो हानायनि बेब'स्थाखौ खालामना होनाय जायो आं बेखौ आसा खालामदों मानो होनोब्ला दिनैहाय बावहाय गोबां जोंनि बर' हारिल' नङा गोबां सुबुंफ्रा जों जे सानथ्र' हायै बे 7 दिनियाव गोबां भक्तफोरखौ जों दिनैहाय मोजां रोखोमै सिबिलांनो हायाखिसै दै गांनानै फैयो गोजौ गाखोनाय अर गांनानै फैयो बेखौ जों मोजां जाहाथे जों
दिनैसिम मोजां सिबिहरनो हायाखै जोंहा बेहाय खोब दुखु थायो दुखु जोंहा फैयो बेनिखायनो उननि बाराव जाहाथे बयबो बावहाय लोब लोब फैलायनानै बेबायदि मोनसे अनसुंथाइ हरलायबा जों बेफोरखौ गासिबो मावफुंलांनो हागोन होननानै आं आसा खालामदों आरो दा नंगौ बेखिनि मन्दिरखौ लुनो रायजो राजा गोसो होयोबा दसेनो जाफुङो दा सिबियारिफोरनि गोसोनि सायाव सोनारबाय आइ आफामोना जुदि गोसो होयोब्ला बे मन्दिरा थाबैनो जाफुंगोन आसा थाबाय दा खुलुमबाय बेखिनियावनो आफामोननिसिम बिदाय लानो सानबाय गोजोन्थों औ सोरजिगिरि नों जोंमा महर गोमोथाव नोंनि सोरजि गेलेनाय नोंनो सोरजियो नोंनो लांफिनो उजिहोदोंमोन नों गुरुदेबखौ सोदोमस्रि बर' बिमानि गोरबोआव नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा नै परम ब्रह्म मुलुगनि बिगोमा माहारिनि खोमसि अखोराङाव सोरजि हरदों नों थरसे अलंबार खोमसि अखोरांखौ सोरां होनो गोमोरनाय बनजारखौ फोजोंफिननो माहारिनि खोमसि अखोराङाव सोरजि हरदों नों थरसे अलंबार खोमसि अखोरांखौ सोरां होनो गोमोरनाय बनजारखौ फोजोंफिननो